Bubagra ayuk lothong Bubagra ayuk lothong Nipramotha ayuk lothong Hanjani khorang ayuk lothong Hanjani khorang ayuk lothong Bubagra ayuk lothong Nipradopha ayuk lothong Amai Aban buge o sengma phungman bisindei salaima bujilan bisindei जों थानजा खाखामना नाय आबान जों सालनो ने दे जो अकक छैन अनि कक अरुण सिदुं बुबाग्रा आइलो थुं किपरा म थाइलो जतन खाबो पुइला न चिनी कक्तुमा थुमनाय चिनी मेडिया रंग अनि खाखाम याफारो ते जों तिनी रामदयाल एडिस विलेज कमिटी आन्दार खबजाक तिनी गंहाकर कामिनी चिनी लुक्रक 36 फैमिली 105 वोटर्स कममा दाल बिदाल आगे पार्टी खलाय तमनि याबा तिनी बुबाग्रान थानजानि खरांनो खोनाबै जत चिनी लुक्रक खाकाहाम यासाक लाइखा ते बुसकांगो बुबाग्रानि चबानो कप्लाय खनायनि बागै बुबाग्रानि कुबि खरांनो कतर खलायनि बागै एबा बुसकांग या प्रेसालानि बागै जत खाबाक्सा फानबाक्सा याकबाक्सा के दिनै तिप्रा मथ जइन खलायक्या आं जत फाइने रंनो बुबाग्रानि बखाक्तै एबा जों तिप्रा मथ नंगै जतन लुक्रंनो आं खाकाहामै लामसुगो तै बुसकांगो जों पाल खलाय जों सालदुंनानि बागै जों तियारंनाय दङ तै अकक साबैनो आं लुक्रंनो बेलाय बेलेखनो खाकाहाम या फरै बननो लामसुगो हम जों लांबाय दा आव जदन खलाय थानाय तब साजा फाइने मैं देखसको खर्चा खर्चा के जों कोन दिन कप्लाय मैया आबन बागै जों बेलेखनो खाकामना नाय बेलेखनो बुजिना नाय मिनिस्टार नाय अफिसार बिनि बो सेम न पावर दं तां पावर दं गाय ओया सिगुंसा डेमोक्रेसी जों बेले पावर फानरो निनि अधिकार न साननानि निनि अधिकार चुज खायनानि निनि अधिकार साननानि सानामसो बुबाग्रा नगै जों बसकनि चमारि वो बुबाग्रा तो